दादा गुदगा मास्टर आरो बियो ओमफ्राय दादायाबो फैदों आरो Justin, how are you? I am fine, thank you. You're fine, thank you. Ya, Justin, दिनैसो लोगो मोनदों. Ya. दादा इयाव हायनानै माबायदि मोनदों? मोजां ना जायगाया गुसुनो जों मोनायावबो थादोंना मैदेरबो फैयोलै नोंना मा नाम आंनिया जास्टिन दैमारि दादा बेयाव हायनानै माबायदि मोनदों? बिराद मोजां मोनदों बेयाव फैनानै ओमफ्राय नोंलाय बोरै मोनदों? आंबो मोजां मोनदों। Hello everyone, खुलुमबाय आंनि गोदान ब्लगाव बरायबा हरनाय थागोबाय लोगोफोर ओमफ्राय दा आङो फुलबारियाव थांनो नामायदों आरो ओमफ्राय आङो मानि थाखाय थांनो नामायदोंबा आं दा दसेनि उनाव खोन्थागासिनो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद इन्ट्रेस्टिं जागोन आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो होमबा आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो आं माजा लोंदों आरो जि गोथावखा माजायाबो ओमफ्राय दा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थावबायबाय थादो आं दा थांबाय थानोसै आरो लोगोफोर ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरो ओमफ्राय आब' म'आबो थांगोन आरो आब' म'या फन रायज्लायदों ओमफ्राय दा जोङो अदालगुरियाव दादाबो थांगोन आरो दादाया ओंखारो दादाया अदालगुरियाव थांना दोनहैनो दादा सिमसन ओमफ्राय दा जोङो थांनोसै नै लोगोफोर ओमफ्राय दा आब' सासे हायबावगोननो ओमफ्राय दा आङो बेखौ नेगासिनो आरो माला हायबावगोन गरम बोथोर दैबो गांसोबाय बोथोराबो ओरैबायदि मोजां दिनै बेरायनो लोगोफोर आंथ' बिराद बिउटिफुल नुबाय आं दा फट'बो लाबावनोसै इयाव नै जोङो दा थांगासिनो जोङो जि जायगायाव दा थांगासिनो बियो फुलबारि आरो गार' बस्तिजों एसे खाथि जायो नै दा जोङो मोनफैबायानो ओरैबायदि मोजां आरो भिउआ जायगायाबो ओरैबायदि बिउटिफुल नोंथांमोनाबो फैनो हागोन नै लोगोफोर ओमफ्राय दा जायगा सफैबाय जायगाया बिराद गोजौ आरो ओमफ्राय जायगाया बिराद गोजान ओरैबायदि गारियानो ब्रां ब्रां गोलैलायसिगौमोन जोङो ओइखिनियाव ओमफ्राय गारियानो ओमफ्राय दा थांबाय थानोसै सलायनोसै आं जेबो खोनो नुवाखै मा मावदोंलै Yo pues la venga no Hachi gak bener bener Nah लोगोफोर ओमफ्राय दा सबाय जि मावखादों आरो आयौ जायगाया ओरैबायदि मोनखायदों ना ओमफ्राय जि जाब्राखा ओमफ्राय दा थांबाय थानोसै बिराद मावखादों जायगायाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय जायगा ओइयाव आं गिगासिनो दसेनि उनाव ओइलाय जायगाया दा थांनोसै दादा गुदगा मास्टर आरो बियो ओमफ्राय दादायाबो फैदों आरो बे दादा ओमफ्राय बियो हायनानै दादाया माबायदि मोनदों मोजां मोनदों बाबु सानैजों ला दे सेलफि ला सानैजों दे दादायाबो फैदों आरो बे ओमफ्रायो बेयाव बे जायगायाव हायनानै माबायदि मोनदों मोजां नांदों बाबु चेनेलखौ एसे सापर्ट खालामना होदो साबसक्राइब लोगोफोर
आब'मोना बिराद समायना समायनाथार आरो ओमफ्राय आब'मोना प्रग्रामाव मा मोसागोननो नै बोथोराबो बिराद गरम नालाय ओंखायनो जोङो दा आइसक्रिम जानो नामायदों आरो एसे गुसु मोनो खोमा नै बेयाव गेलेग्रा होरि दङ आरो लोगोफोर ओमफ्राय आंबो बिराद गेलेबाय इन्जय खालामबाय आं बारा सालायगिदिङालै आंहा लोगोफोर ओमफ्राय हाजोआबो जि मोजांमोन जायगायाबो नोंथांमोनाबो खनसेबाबो भिजिट खालामनाय फै ओमफ्राय जायगायाबो बिराद मोजां बिराद बिउटिफुल हेभि आरो Ini nama K Baglari NE di Milinga Northeast. Ada di sini kalau subscribe kapan sampai dan lebih berat itu juga udah kena hatam. Desa tinggi bawa. Ini saya kelas apa? Gila. Deo yo, boyo tu boyo. Deo yo kan sudah. Ada. Jordan. Đây लोगोफोर दा न'आव हाबनो नामायदों न'आव माबायदि थायो नै जि सायाखा जि मोजां न'आबो ये देखो दादा सिमसन नै दा जोङो हाजो गाहायथिं एसे बेरायफैदों आरो Goligin deh. Saya berat mudah, hai, tidak mudah bahan hagan, lapun lap, sudah. Yuk.
ग्रुप ग्रुप है Logoper video besankiniano. Thank you so much guys. An video gajab-jabse menonton takai. Next video logo मोनफिनगोन. Dadah. Next video dadah meher, dadah gerbo मोनखो आंनि भिडिअ नुगोन. ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेड नोंथांमोनखौ मोनसे कमेन्ट खालामना गालां. बाय बाय, लाभ इउ अल.